खुलुमबाय बयखौबो। बे समाव आङो मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। थांनाय साननैसो सिगां मानावगेदेद खाम्फा बरगयारी बिथाङा बिक्रम दैमारिनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन। दा बिथांनि बेबायदि बुंनायनि सायावहाय गोख्रों रावजों खाम्फा बरगयारी बिथांखौहाय फिनजाथाय होफिनदों बिक्रम दैमारि बिथाङा। बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव खाम्फा बरगयारीनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। बिक्रमा सोर बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ। गतिके बिक्रम बुंनायजों बिटिसिनि राजनीतिका गिदिंगोन। बिक्रम बुंनायजों जोंनि बिटिसिनि बिभिन्न जाति गस्थिनि समस्या जोबगोन नामा? बिक्रमा माबायदि राजनीति खालामदों? आंथ' बेखौ राजनीतिखौ नुफेराखै। बेथ' जोंनि बिपिएफनि नेताबो नङामोन। आं जि समसिम बिपिएफआव दङमोन बे बिपिएफनि नेताबो नङामोन। आं डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौ। आङो सेन्ट्रेलावथ' गैखाया, डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौमोन आङो। हाग्रामा महिलारि जाय बिथांनि दैदेननायावनो लिडारशिपआवनो बिथाङा डिपुटि चिफ जाबाय, बिथांखौनो बावगारायोब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ आंहा मा दं? बिथाङा मोनसे गोथौ हाखराव दङ, जाय हाखरा खोमसि, बेयाव रावखौबो सिनायनाय जाया, जायखौ बुंदों नोरोख। हाग्रामा महिलारिनि जेसेबां गिदिर लिडारानो जाया मानो, खाम्फा बरगयारि सारनिख्रुइ जेसेबां गिदिर मोजां लिडारानो थाया मानो, प्रमद बर' बिथांनि राजनितिकनि बिथायानो बालाहामानि सायावसो लुजानाय। सानजानि जा खोला खनानिफ्राय बारा फैब्लासो प्रमद बर' बिथांनियाव नांफैयो। दिनै जुमदुवार ब्लकनि सिङाव थानाय बुरासारा प्राइमारियाव मोनसे एवारनेस प्रग्राम लिडारशिपफोरखौ लानानै फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव जों जाबायदि आवगायलांनांगौ बेखौ लानानै जों दिनै आवगायलांनो सानबाय, रायलायनो लांनो सानबाय। बेखौनो लानानै जों दिनै बे बुरासारा प्राइमारियाव मोनसे रायज्लायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। खाम्फा बरगयारि मोनसे खोथा होनदों, नोंथांखौ सिनाया बिक्रम दैमारिया सोर बेखौ होननानै बुंदों। जेब्लानाखि एमपि इलेक्सन जादोंमोन नोंथाङा बिथांनिनो जानानै केम्पिं खालामबायदोंमोन, दा मा? आङो गोदोबो बुंदों, आगोलबो बुंदों जे खाम्फा बरगयारि सारमोनखौ जोङो फिनबाय थानांगौ, जों समाया नङा होमबा। बिथांखौ आं सिनायो, बिथाङा आंखौ सिनाया जानो हागौ, नाथाय बिथांखौ आं सिनायो। बिथाङा सासे बिटिसि सोरजिग्रा, बिटिसिखौ एकर्ड खालामग्रा सासे बेक्ति, मानगोनां बिथांमोनानो जादों। हाग्रामा महिलारिजों थाफानानै बिथाङा दिनै गावनि न' खाथियावनो मोनसे बिराद गिदिर बर' हारिनि बिटिसि सोरजिनायनि उनाव एसेम्ब्लि बिथांमोना बानायदों, बिटिसि सेक्रेटारिखौ बिथांमोनानो बानायदों। नाथाय बिब्दिहै बयबो खाम्फा बरगयारि सारखौ सिनायनाय हिसाबै दिनै आंहा खाम्फा बरगयारि सारजों सिनायजानांगौनि जेबो गैया। दिनै आं बुङो जे खाम्फा बरगयारि सारा बिक्रम दैमारिखौ आं सिनाया होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय बेसो गिदिर बाथ्रा जे चिरां 14 चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारि बिथांखौ सिनायनायासो गिदिर बाथ्रा, नङा होमबा। बिक्रम दैमारिया बिपिएफनि दैदेनगिरि नङा, बिपिएफनि हदैस' नङा होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय क'क्राझार लकसभानि जे रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारि सारखौ सिनायाखैसै, बेसो गिदिर बाथ्रा। दा बिनिखाय आं दिनै बेखौनो बुंनो सानो जे हाग्रामा महिलारि बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौनो बिथाङा सिनायाखैसैब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौनि आंहा खाम्फा बरगयारि सारजों मा दं? नङा रे, जेबो गैया। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायजोंनो, बिथांनि लिडारशिपआवनो बिथाङा MCLA जाबाय, बिथांखौनो दिनै सिनायाखैसै, दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं? हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो बिथाङा EM जाबाय, दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं? हाग्रामा महिलारिखौ सिनायाखैसै। हाग्रामा महिलारि जाय बिथांनि दैदेननायावनो लिडारशिपआवनो बिथाङा डिपुटि चिफ जाबाय, बिथांखौनो बावगारायोब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ आंहा मा दं? बेनिखायनो आं बुङो बिथाङा डिप्रेसनाव दङ, दुखुआव दङ होनना जों मिथियो। आरो बिथाङा मोनसे गोथौ हाखराव दङ, जाय हाखरा खोमसि, बेयाव रावखौबो सिनायनाय जाया, जायखौ बुंदों नोरोक। बिथाङा बुंदोंमोन जे गावनो बुंनाय खोथाखौसो आं बुंदों, आं बानायनाय खोथा बुङाखै जे बिटिआर एकर्डआ लायनो नोरोक आरो बिटिसि एकर्डआ सोरगो। अब्ला बिथाङा नोरोकआव थानाय एसेबां मोनदांलायनाय खोमसियाव बिक्रम दैमारिखौ बोरै सिनायनो? आरो आंहा बिदि सिनाय जानांगौनिबो जेबो गैया। बेनिखायनो आं खावलायदों प्रमद बर' बिथांनि सरकाराव हाग्रामा महिलारिनानि जेसेबां गिदिर लिडारानो जाया मानो, खाम्फा बरगयारि सारनिख्रुइ जेसेबां गिदिर मोजां लिडारानो थाया मानो, प्रमद बर' बिथांनि राजनितिकनि बिथायानो बालाहामानि सायावसो लुजानाय। सानजानि जा खोला खनानिफ्राय बारा फैब्लासो प्रमद बर' बिथांनाव नांफैयो। खोलानिफ्राय टेलिफन हरनानै प्रमद बर'खौ रायज्लायहरबासो फाइलफ्रा सुयै जायो। अब्ला सोर लिडारा दिनै प्रमद बर' बिथांनि राजनितियाव थांना मोजां खामानि मावनो हानो? नंगौना नङा आदा? बेनिखायनो बेयाव there is nothing, जेबो गैया। साननैसोनि उनाव प्रमद बर'नि सेहेरायानो जा, बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआनो जा, मा जानो थांगासिनो जों बेखौ आरो बुंला। दिनै बेसेखौनो बुंनानै फोजोब्बाय। जोंहा बिपिएफ दला गोख्रों लिडार जागोन। आं रायजो हिसाबै, व्यक्तिगत रायजो हिसाबै जेबो बिबान गैयाब्लाबो आं दिनै बिपिएफखौ समर्थन खालामदों। बिनि अनगा बुंनो आंहा जेबो गैया। Thank you. प्रमद बर'आ सान्थि फैबाय होननानै बुंगासिनो दं। सान्थि फैबाय होनना बिथाङा बुंदों, नाथाय हाग्रामा महिलारिनि सिमाव गुन्दुगुलखौ सोर खालामदोंमोन? थार्ड पार्टिखौ बाहायनानै बिथाङा सोरखौ लानानै गुन्दुगुल खालामदोंमोन, नङा होमबा? बेसो गिदिर खौरां जे बिथाङा सोरखौबा लानानै गुन्दुगुल खालामदोंमोन। दाथ' सान्थि, बाव बुंनाय बायदि सान्थि, गुन्दुगुलखौ रावबो खालामाखै। दा हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला गभर्नमेन्ट खालामफिनगोन, अब्ला बिथाङा ओरै थांनानै सोरखौबा थुनज्लायनानैबाबो सिगाङाव जेरै दानथारलायनाय, बुथारलायनाय, अहिंसा हुज्रिखावनाय जादोंमोन, बे एखे लाइनखौनो बिथाङा लाबावनो हागौ। बेनिखायनो हाग्रामा महिलारि फैबोला बिथाङा सरकार खालामबा असान्थि जाफिनगोन होननायनि मानियानो जाहैबाय जों आन्दलन खालामफिनगोन होननाय जाबायब्रा, मिथिबाय? प्रमद बर' सारा जों आन्दलन खालामफिनगोन आरो आंजों थाफाय किसुमान टिमा गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावनानै असान्थि खालामनाय जागोन नों जुदि गभर्नमेन्ट खालामफिनोबा होननाय जाबायब्रा, नङा होमबा? बेसो। Thank you.